डिजिटेल निउसनि साफ्रोमबो नायगिरिफोरखौ बे समाव बरायनानै लाग्रोबाय। आङो दंफैयो दायो खाजियामाटी ओनसोलाव थानाय गुरुदेव कालिचरण ब्रह्म नेशनेल एकाडेमियाव। दिनै खाजियामाटी गुरुदेव कालिचरण ब्रह्म नेशनेल एकाडेमिनि गायसननाय सान 17 जानुवारि। दा बे गायसननाय सानावनो दिनै बे नेशनेल एकाडेमिनि सामलाय आफादनि आफादगिरि बिथां जितेन ब्रह्म आंजों लोगोआव दङ। बिथांनिफ्राय बे गुरुदेव कालिचरण ब्रह्म नेशनेल एकाडेमिनि फंनैसो बाथ्रा जों मिथिनो नाजागोन। थांनाय 6 बोसोर आगोलावनो गुरुदेव कालिचरण ब्रह्म नेशनेल एकाडेमिया फसंजादों। दा बे फरायसालिया माबायदि थासारियाव दं फंनैसो फोरमायगोन नामा? दिनैसिम गुरुदेव कालिचरण ब्रह्म नेशनेल एकाडेमिया मोजां थासारियाव दं। दा बेवहाय फोरोंगिरिफ्राबो जेसेबां नांगौ एसेबां दङआनोसै। बेनिफ्राय बेवहाय फरायसालिया दिनैसिम मेट्रिक आनजादखौ खननै होलांबाय। दा खनथाम होनो गोनां दङ। सिगांनि जिथु मेट्रिक आनजादनि बिजाथिफोर बिसोर मोजाङैनो पास खालामलांदों। फार्स्ट डिभिजनबो दंमोन बेवहाय, सेकेन्ड डिभिजन गोबां दङ। ओमफ्राय दा नैबे बोसोराव 2024आव बे होनो गोनां जिथु फरायसाफोर बिजाथिफोर बिसोरबो मोजाङै होगोन होननानै जों आसा खालामदों। इतिमध्य जों बिसोरखौ दाख्लै बावैसो बिदाय फोरबोबो फालिखांबाय। बिनिफ्राय गथ'फ्रा गासै बिजाथिया 7 जन। बे 7 जन बिजाथिया होगोन आसा खालामदों। बेयाव बिसोर गासिबो पास खालामजोबगोन होननानै। दा जितु मेनेजिं कमिटि बा बेखौ मेनेज खालामनायनि बिबानखौ सोर मावो? मेनेजिं कमिटिनि बिबान होनना बुङोब्ला जों बे गुरुदेव कालिचरण एकाडेमिनि खाथियाव थानाय जा सामलाय आफाद दङ, धोरोमनि सामलाय आफाद उदालगुरि आनसलिक कमिटि, बेनो बेखौ दैदेनो। बे दैदेननायनि गेजेरजों बियो दासिमहाय सोलिगासिनो दं आरो इयुनाव आसा खालामदों बेबादि सोलिलांगोन। दा जोङो मिथिनो मोनबाय बे गुरुदेव कालिचरण ब्रह्म नेशनेल एकाडेमि बे खाजियामाटीनि फरायसालिखौ उदालगुरि आनसलिक ब्रह्म धोरोम आफादनि सिङाव बा आफादानो दैदेन होननानै जों बिथां सामलाय आफादनि आफादगिरि बिथां जितेन ब्रह्मआ फोरमायथिदों। दा बे समाव आङो मिथिनो नाजाबावगोन गुरुदेव कालिचरण ब्रह्म नेशनेल एकाडेमि खाजियामाटीनि गोरायुं नीलकान्त बसुमतारी बिथांनिफ्राय बे फरायसालिनि सायाव फंनैसो बाथ्रा जोङो मिथिनो नाजागोन। दा थांनाय मेट्रिक आनजादनि जिथु रिजाल्टफोर खोब मोजां होननानै मिथिनो मोननाय जादों, बेनि सायाव मा फोरमायगोन? आरो नैबे 2024 मायथाइनि फेब्रुवारि दानावनो सेकेन्ड उइकआव जिथु फैबाय थानाय मेट्रिक आनजाद, बेयाव साबैसे गथ'फ्रा आनजादाव जिरायगोन? खुलुमबाय डिजिटेल निउस सोद्रोमा नोंथांमोननिसिम। जों दाख्लै फरायसाफोरखौ फेयारवेल खालामनानै बिदाय खालामबाय। जुदि जों बिसोरखौ फरिखाया थारमाने मास मोनसे दंबावो, फरायसाफोरखौ जोङो न' थांनानै हम भिजिट खालामदों। हम भिजिट खालामनानै जोङो नुनो मोनदों जे गार्जेनफोरनि जिथु केयार लानाय बिदि जों मोनो। गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि मुङाव जिहेथु बर'नि सासे गेदेमा दैदेनगिरि महापुरुष बिथां गुरुदेव कालिचरण ब्रह्म, बिनि मुङाव बे फरायसालिखौ गायसननाय जादों। दा गुरुदेवनि आदर्शजों जिथु फरायसालिखौ फसंनाय जादों, दा बेवहाय गुरुदेवनि सायाव गथ'फोरनि माबायदि मरेलिटिया बेरखांगोन बेखौ आसा खालामदों नोंथाङा? औ, बेखौ जोङो आसा खालामनो हायो। जुदि जोङो हस्टेल खालामनानै दोनोबा गथ'फोरखौ जोङो उन्दैनिफ्रायनो नार्सारिनिफ्रायनो जोङो जुदि जयग'आबो जोंना जयग'सालियाबो खाथियावनो दंखायो, स्कुलजों नांजाबखानाय। जुदि बेयाव जोङो खेबफ्रोमावबो मर्निं टाइमाव जोङो जयग' होनानै गथ'फोरखौ जोङो गुरुदेबनि आदर्शखौ जों फोरोंबाय थायोबा, फरायनायजों लोगोसे बे आदर्शखौ होनो हायोबा जों सानसे समाव गथ'फोरखौ मोजां मरेलिटि गोनां जोङो बानायनो हागोन। थांनाय समफोराव माबायदि रिजाल्ट खालामनो हादों बेनि सायाव एसे फोरमायगोन? रिजाल्टआथ' जोंना मोजां। फार्स्ट टाइम जितु मेट्रिक फरिखा जादों बेवहाय
13 जनावहाय सासे थालांदों बेबो जुदि कम्पार्टमेन्टेलखौ होनायमोनब्ला बियो पास जागौमोन 13 जनावहाय 12 जन पास जाबाय रिजाल्टआ मोजां फार्स्ट डिभिजन थांदों बे एरियायावनो खाजामाथि एरियायावनो फार्स्ट टाइमाव जोंनियाव बेयाव बे समावहाय फार्स्ट थांदों आरो जोंनि गुरुदेब स्कुलनिफ्रायनो पार्सेन्ट वाइसआव आरो गुबुन हाइ स्कुलफोरनिफ्राय जोंनिया फार्स्ट थांदों आरो मिथिनो मोन्दों थांनाय दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजानाय उदालगुरि जिल्लानि टेलेन्ट सार्चफोरावबो मोजां रिजाल्ट खालामदों होननानै मिथिनो मोननाय जादों। औ नंगौ बेखौ जों फोरमायनांगोन जे जोंनि स्कुलनिफ्राय सेन्ट्रेलनि टेलेन्ट सार्चआवहाय फार्स्ट थाङाखैबाबो डिस्ट्रिक्ट वाइसआव थांदों टपाव थांदों दा बेयाव जोङो दिनै बरायनो आखायाव लादों बिनि अनगायैबो खेबसे जोंनिफ्राय मा होनो डिस्ट्रिक्ट वाइसआव फार्स्ट थांदों बेबो जोंनिफ्रायनो जोंनि बे एरियायावनो जोंनि स्कुलनिफ्रायनो फार्स्ट थांदों आरो डिस्ट्रिक्ट वाइसआव सेकेन्ड टाइम खेबनै जाबाय थारमाने जोबोद गोजोनथावना फिथाइ गुरुदेव कालिचरण ब्रह्म नेशनेल एकाडेमि बे खाजियामाथियाव जिहेथु मोनसे प्राइभेट स्कुल बर' बिजोंनि बेयो जोबोद मोजां रिजाल्ट खालामदों होननानै बिथांमोना फोरमायथिदों सामलाय आफाद आरो फरायसालिनि गोरायुं बिथां नीलकान्त बसुमतारी बिथांमोना दा आसा खालामदों फैबाय थानाय समाव बेबायदिनो ओनसोलाव मोनसे मोजां सुबुं सम्पद बिथांमोना बे फरायसालिनि गेजेरजोंनो दानो हागोन आरो ओनसोलनि जौगाखांनाय आरो हारिनि जौगाखांनायनि थाखाय सुबुं सम्पद सोरजिनो हागोनखौ जोङो आसा खालामनो हायो जिहेतु गेदेमा बिथां गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि आदर्शजों सोरजिजानाय बे फरायसालियाव जाहाथे बर'नि गेदेमा सुबुंफोरा सोरजिजायो बेखौ आसा खालामबाय डिजिटेल निउसनि जानानै आं जोंब्लाव ब्रह्म बयखौबो खुलुमबाय गोजोन्थों। उदालगुरि नोगोरनि संकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे-रेगां दख'ना गलायाव लफाय FNF महर ब्रेन्ड बिबार ब्रेन्ड आर'नाइ ब्रेन्ड जुरिपाट माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना आर'नाइ ब्लाउस फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।